Woi, Musa dulu baik Musa kerleh. Oरैबायदि नायदों गिथावना नाङो आरोना वाव हाय लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल बिनय फ्लेक्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दायो एसे जायगा बेरायनो थांनो नामायदों आरोना बहा थांनो नामायदों नोंथांमोनखौ दायो दसे उनावहाय खोन्थागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोरजों दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना आं गुमैलानाव दंफैयोमोन नालाय दायो बेनिफ्राय आंजों दङ नै गुमै बिथिंजाय गारि सालायगासिनो आरोना बेनिफ्राय बिथिंबो दङ गुमै बेनिफ्राय बिथिं आब' दङ जोङो दायो थांगासिनो बेनिफ्राय नै आंजों दङ बाबु हाय बुलिको बाबु हाय बेनिफ्राय जोङो दायो बहा थांनो नामायदों नोंथांमोनखौ दसे उनावहाय खोन्थागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोननो दिनै ओरैबायदि जायगा दिन्थिनो थांगासिनो दङ जों दायो काजिरङा नेशनेल पार्कआवहाय थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था काजिरङा नेशनेल पार्कआवहाय मा दङ मा गैया नोंथांमोनखौ फारसेनिफ्राय दिन्थिनो नाजालांगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङो दायो थांलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै जोंनिया बाबुआ नै बैथिंजाय जोंनिया गुमैया गारि सालायगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो बेनि भिडिअआ जोङो दायो फैयै बिश्वनाथ सारियालि मोनबाय बेनिफ्राय जों दायो नैबे सारियालिनि लेफ्ट साइडथिंहाय थांसै आरोना तेजपुर सारियालिनि बे लामाखौहाय जोङो दायो लाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै जों दायो तेजपुर सारियालि थांनाय लामाखौहाय लाबाय आरोना फैयै जों दायो मोनसे लामायावहाय थाव दिपु मोनबाय आरोना बैयाव जोङो दायो थावखौ सोना लानोसै बेनिफ्राय होखावलांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जों दायो थावखौ सोखांबाय आरोना दायो जोङो थांहोलांलायनोसै ओरैबायदि गरम आरोना बोथोरा दिनै अब्लाबो नोंथांमोननो दिनै जायगा दिन्थिनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर जोङो दायो फैयै तेजपुर मिसन सारियालि मोनफैबाय आरोना नोंथांमोनाबो नायलांदों मिसन सारियालिनि टाउनखौ माबायदि आङो दायो देखायलांगोन आरो जों दायो फैयै कालिया भमुरा ब्रिजखौहाय मोनफैबाय आरोना लोगोफोर नै बेनो कालिया भमुरा ब्रिजआ ओरैबायदि गोलाव आरोना नुहुरस'लाया नै ओमफ्राय बैथिंजाय गोदान बानायबाय थादों आरोना बिथिंबो ब्रिजआनो राइट साइडथिंहाय बानायदों आरोना बेखौ ओरैबायदि गोलाव आरो नै नुहुरस'लाया ओरैबायदि गोलाव आरोना लामा दाबो जोबाखै आरो
दायो जोबसिगोन आरोना नै एसे दंबावो नै दायो फाइनालि जोङो दायो भमुरा ब्रिजखौहाय बारबाय आरोना वाव हैबार नालाय डेन्जार थुलो जाबाय माथो जोङो दायो थांहोलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो दायो काजिरङा लिरनाय बे फार्स्ट गेटखौ मोनबाय आरोना अब्लाबो जोङो दायो काजिरङानि बे मेन गेटखौहाय मोनाखै आरो जोङो दायो थांहोलांबाय थानोसै अब्लाबो मोनां अबस्थायावहाय जोङो दायो जाहोलांबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना थाबैनो काजिरङा नेसनेल पार्कखौहाय नुनो मोनसिगोन आरोना ओरैबायदि मोजां आरोना लामाफोरा बिराद मोजां नाङो आरोना नै सेर पुरा हाजोआनो हाजो आरोना लामा जिं ओरैबायदि मोजां नांदों फैनानै वाव ओरैबायदि जायगा आरोना लामाफ्राबो पुरा फेंकिनि आरो टेनसन गैया पुरा साखावबायल' था आरोना पुरा टेनसनानो गैया आरोना वाव जों दायो काजिरङानि गेजेरावहाय मोनफैबाय आरोना मायाफोर ओंखारदों नामा एसे रेस्ट लानाय बायदियै नायनोसै आरोना नै बिथिंजा जोंनिया गुमैया ससमा गानगासिनो बेजार गरम आरोना नोंथांमोननो गरमब्लाबो देखायगोन आरोना दिनै काजिरङाखौहाय दायो आरो नै फारसेथिंजाय नायलायनोसै मा दं बेफोरथिंजाय मायाफोर नुगोन खोमा जिब जुनारफोर वाव जायगाखौ नाय लोगोफोर ओरैबायदि समायना आरोना जायगाया पुरा नायबाथाय आरो नायबाय थाथावखा आरोना जायगाफोरा ओरैबायदि समायना गोजा ओमफ्राय जों दायो बैथिंजाय जेबो नुवासै आरोना जों दायो आरो थांहोलांलायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोननो दायो जिब जुनारफोरखौहाय दिन्थिनो आङो नाजालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जोङो दायो काजिरङानि भितरावहाय हाबबोबाय आरो गोबां गिदिंबाय जेबो नुवाखै दाबो लासे नायगिरबाय थादों आरोना मा दं मा गैया दायो जेबो नुनो मोनाखै आरोना जायगाखैना ओरैबायदि समायना आरोना पुरा नायथावना जोबोद मोजां नाङो आरोना फैनानै बेयावहाय ओरैबायदि फुल अक्सिजेन आरोना बेयावहाय पुरा थान्दा आरो जायगाया नै बैथिंजाय गुमैया गारि सालायगासिनो आरोना बिराद गोसोना सालायगासिनो गुमै नै फैयै जों दायो फार्स्टआवनो न'आव फिसिनाय मैदेर नुबाय आरोना जाहाथे जोङो दायो काजिरङायावबो हाग्रानि मैदेरखौ बेफोरबायदि नुनो मोनो लोगोफोर फैयै जोङो दायो हालदैबुरि माइ मन्दिरावहाय सफैबाय आरोना काजिरङा नेसनेल पार्कनि गेजेरावहाय दङ आरोना मन्दिर मोनसे बैयावहाय जोङो दायो एसे जिरायनाय हिसाबावहाय थाथ'बाय बिनिफ्राय आब'मोना एसे खुलुमनो नामायदों आरोना बैयावहाय ओमफ्राय नोंथांमोना आङो दायो मन्दिरखौहाय एसे दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था
जों दायो मन्दिरनिफ्राय ओंखारलांसै आरोना एसे आगोलावहाय दायो थांहोलांसै वारे वाव वेलकाम टु काजिरङा नेशनेल पार्क जों दायो फाइनेलि काजिरङानि जिहेतु जागायनाय गेट बैखौहाय जोङो मोनबाय ओमफ्राय जों दायो सिङावहाय हाबबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा दायो काजिरङानि नेशनेल पार्कनि भिउखौहाय देखायलांबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नै दायो जोङो फाइनेलि काजिरङा नेशनेल पार्कनि सिङावहाय हाबबोबाय आरोना जोङो दायो काजिरङा नेशनेल पार्कआवहाय बेरायगासिनो नोंथांमोननो दायो मायाफोर नुबा देखायगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओइ हाथि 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 ओइ नै लाखि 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 ओइ गार लाखि जोङो दायो फाइनेलि मैदेरखौ नुनो मोनमारबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि लाखि आरोना दहाय लामायाव नुबोबाय नालाय आरो दाबो नै जों दायो हाग्रानि मैदेरखौहाय नुफिनबाय आरोना लोगोफोर सिङावहाय फैनानै ओरैबायदि अनलायदों नैया बिसोर मानैया ओरैबायदि अनलायबाय थादों आरोना ओइ मुसा नुलायबाय दे मुसा गारलाय नै हाग्रायाव नै फैदों नै एसे जुम खालामनि र' नै मुसाया नै लोगोफोर नायलांबाय था ओरैबायदि आरोना नै जोंथिं नाहरदों नैया वाव नै एसे उन्दुना थाबाय नैया वाव डेन्जार आरोना नै ओरैबायदि नायदों गिथावना नाङो आरोना वाव दासो मोनसेनिफ्राय मोनसे ओंखारगासिनो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आरो नुनो मोनगोन फार्स्ट टाइमावनो ओरैबायदि नुबाय आरोना जोङो आरो उनावबा मा नुबावगोन बेखौथ' खिथानो हाला आरो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर मैदेर गादाथ' नुलायबाय बारे नायलांबाय था नोंथांमोना जि नुनांगौ लामायावनो नुबोखाबाय आरोना बेनिफ्राय जोङो सिङावहाय हाबहैनो नामायदोंमोन बेफोरबायदि दायो पारमिसन होआखै आरोना दायो बन्द' थाथ'दों ओंखायनो भितराव हाबहैनो हादिया आरो ससेनिफ्राय फैफिनबाय जि नुनांगौ लामायावनो नुबाय आरो दायो जोङो काजिरङानिफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन